खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार्सि गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। सिसिट'आया ट्राइबेलनि जेंनाखौ लानानै केबिनेट मन्थ्रि डक्टर रनज पेगुजों सावरायदों। नलपारायाव हरखाब एफेक्सन खालामग्राफोरनि सायाव आयेनारि राहा लानो दाबि। गिबि मन्थ्रिया पिडब्लिउडि बिफाननि गागि मावख'गिरिफोरजों रिभिउ मेल लादों। हादरनि बबे रायजोआव बांसिन बेकार जेंना दं बेनि फारिलाइ फोसावबाय। कृषि आयेन बादिनो नोगोरारि सोदांनाय आयेनखौ केन्सेल खालामनांगौ। नकल गान्दा गंजों लोगोसे 5 हमजादों। बाक्सानि गबरधना थाना बेन्दोंआव ट्रेक्टरजों सौग्रावनानै सासे पुलिसनि जिउ खहा। गहपुरनि सोमश्री नार्जारी आरो नलश्री नार्जारीआ बक्सिं गेलेनानै यां फेमेल एचिभार बान्था मोननो हादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गानाइजेशन एबा गुसुङै सिसिट'आया बुधबारखालि दिसपुरनि 3थि फ्ल'र कनफारेन्स हलाव आसामनि डब्लिउपिटि एन्ड बिसि आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुजों ट्राइबेलनि गोबां जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय सावरायदों। सावरायजानाय जेंना एबा दाबिफोरा गुबैयै ट्राइबेल संघनो हारिनि फोरमानलाइ होनो एबा ट्राइबेल भेरिफिकेसन खालामनो गोहो होनाय, ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरखौ रैखाथि आरो उदां खालामनाय, मोनफ्रोमबो अट'नमास काउन्सिलफोरखौ 6थि शेड्युलनि गनायथि होनाय, बुहुमनां एथलेटिक लीलावती दैमारिनि मुङाव नगावनि रुपहियाव स्टेडियाम बानायनाय आरो ट्राइबेलफोरनि बायदि बायदि जेंनाखौ लानानै सावरायनाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। बे सावरायनायाव सिसिट'आनि गासैबो ट्राइबेल फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो ट्राइबेल संघनि मावफुं आफादगिरि सुकुमार बसुमतारीजों लोगोसे गाहाय नेहाथारि अदितय काक्लारिमोनहा बाहागो लादोंमोन। नाथाय बे सावरायलायनायाव एबसुनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिमोनहा बाहागो लायाखै। अब्लाबो नाथाय एबसुनि जानानै फारियै सुबुं फोनांजाब नेहाथारि दिनेश ब्रह्म, थुनलाइयारि नेहाथारि समित नार्जारी आरो रांखान्थि नेहाथारि सिमान्त बसुमतारीमोनहा बाहागो लादोंमोन। गुवाहाटी नोगोरमायाव थानाय नलपारा गामिनि गं 45 बर' नखरफोरखौ सोरखारा एभिक्सन खालामनाय एबा न'-बां सिफायना होख्रांहरनाय जाथायखौ बर' हारिनि गुबुन गुबुन आफादफोराबो गोख्रों रावजों सोंखारिदों। बेजों लोगोसेनो कामरुप मेट्र' जिल्ला बेंगिरिनि जोहै गिबि मन्थ्रिनिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरनाय, नलपारायाव हरखाबै एभिक्सन खालामनायनि सायाव गोख्रों आयेनारि राहा लानो दाबि खालामदों होननानै बाक्सा जिल्ला एबसुनि फेसबुक पेजआव फोसावदों। मिथिनो हानाय बादिब्ला गुवाहाटी नोगोरमायाव थानाय नलपारा गामियाव गोबाव समनिफ्रायनो रायजो जाबोनाय गं 45 बर'नि नखरफोरखौ हाग्रा बिफाना जेबो मिथिहोग्रोआबाला थांनाय 31 जानुवारि 2022 खालारखालि एभिक्सन खालामनाय, इनायै न'-बां सिफायदों। जाउनाव 45 नखरनि सा 300सो बर' सुबुंफ्रा गोब्राब जेंनाजों सहायनांनाय दुखुनि समाव मिरु एबसु, बाक्सा जिल्ला एबसु, गुवाहाटी जिल्ला एबसु आरो गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गुबुन फरायसालिमा, मुलुग फरायसालि लोगोसे अल आसाम ट्राइबेल संघ आरो दुलाराय बाथौ गौथुमा जथायै खौरां लाहैनायजों लोगोसे खायसे जाग्रा बेसादफोर होबोनाय जायो। लोगोसे गासै जेंनाखौ सुस्रांना होनांगौ आरो जेबो फोरमायथाय गैयालासेनो हरखाबै इनाय खालाम हैग्राफोरखौ आयेननि राहा बादियै साजा होनांगौनि थाखाय कामरुप मेट्र' जिल्ला बेंगिरिनि जोहै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो गोसोखां बिलाइ दैथायहरनाय जायो। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुधबारखालि जनता भवनाव पिडब्लिउडि बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों रिभिउ मेल खुंना मोनसे गोनांथार आयदानि बागै सावरायनाय जायो आरो माखासे थांखि लानाय जायो। बबेखानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सामलायनायाव खुंनाय पिडब्लिउडि बिफाननि बे रिभिउ मेलाव लाजानाय थांखिफ्रा जादों बिथांखिफोरखौ गाहामै मावफुंनाय आरो गुन गोनां खालामनायनि थाखाय बिफाननि मोन 37 मण्डलफोरखौ गोख्रों खालामनाय आरो बिनि बाहागोआरि महरै मोनफ्रोमबो मण्डलाव प्राइभेट आर्किटेक्टनि खाबु खालामनाय, मोनफ्रोमबो मण्डलनि एग्जिकिउटिभ इन्जिनियारनो स्ट्राकचार डिजाइनखौ एप्रुभ खालामनायाव गोहो होनायजों लोगोसे एडिशनेल एग्जिकिउटिभ इन्जिनियार आरो एडिशनेल इन्जिनियारखौ मदद होनांगोन। होबथाजानाय बिथांखिनि डिजाइन बानायनायाव मोनफ्रोमबो फसंथान आरो सुबुंफोरनिफ्राय सिबिथायखौ आजावनांगोन। बिथांखि मावफुंनाय चिफ इन्जिनियार आरो सुपारिनटेन्डेन्ट इन्जिनियारनि बिफाव थागोन। बेजों लोगोसेनो माखासे बिथांखिफोर लानाय जायो होननानै खौरां मोनदों।
हादरनि गेजेरावनो बांसिन खामानि गैजायै लाइमोनफोर थानाय रायजोफोरनि फारिलाइ फोसावबाय। भारतारि रांखान्थिनि सायाव नायबिजिरगासिनो थानाय इन्डिपेन्डेन्ट थिंक टेंक सेन्टारआ 2022 मायथाइनि जानुवारि दानाव खामानि गैजायै लाइमोनफोरनि हारनि फारिलाइखौ फोसावदों। इन्डिपेन्डेन्ट थिंक टेंक सेन्टारआ बावैसो फोसावनाय खामानि गैजायै लाइमोनफोरनि हारनि फारिलाइयाव जौसिनाव दं हारियाना रायजोआ। बे समाव हारियानायाव 23.4 जौखोन्दो बेकार लाइमोनफोर दं। बे समाव हारियानायाव 23.4 जौखोन्दो बेकार लाइमोनफोर दं। हारियानानि उनावनो 18.9 जौखोन्दो हारजों नैथियाव दं राजस्थान आरो 17.1 जौखोन्दो हारजों फारिलाइथायनि थामथियाव दङ त्रिपुराया। ओरैहाय भारत हादरनि गेजेरावनो खमसिन बेकार लाइमोनफोर थानाय रायजोआनो जादों तेलेंगाना। बे समाव तेलेंगानायाव 0.7 जौखोन्दो खामानि गैजायै लाइमोनफोर दङ। तेलेंगानानि उनावनो दङ गुजरात आरो मेघालय। गुजरातआव 1.2 जौखोन्दो आरो मेघालयआव 1.5 जौखोन्दो। मख'नो गोनांदि इन्डिपेन्डेन्ट थिंक टेंक सेन्टारनि रिपर्ट बादिब्ला आसामनि खमसिन जौगायै लाइमोनफोरनि हारआ 8.5 जौखोन्दो। नोजोर होनो गोनांदि हादरनि गेजेरावनो बांसिन बेकार जेंना थानाय मोननै रायजोआव बिजेपि मित्र ज'टनि सोरखार दं आरो गुबुन मोनसेयाव कंग्रेसनि सोरखार। रिपर्ट बादिब्ला बे समाव राजथावनि दिल्लीनि बेकारनि हारआ 11 जौखोन्दो आरो बियो 6 जौखोन्दोसिम बांदों। कर'ना भाइरासनि गिख्रंथाव अलखद थासारिनि थाखाय माखासे सुबुंफोरनो खामानि गोमाजानायनि जुनै हादराव बेकारनि जेंनाया बांसिनदों होनना माखासे थाखोआव सावरायनायखौ नुनो मोन्दों। मिरुनि कृषि आयेन बादिनो नोगोरारि सोदांनाय आयेनखौबो केन्सेल खालामनांगौ। लक सभायाव बे दाबिखौ खालामदों बरपेटानि कंग्रेस एमपि आब्दुल कालेगा। मख'नो गोनांदि मिरुआव बिजेपि सोरखारनि नेमखान्थि आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खामानिफोरनि सायाव खुद्रिनानै एमपि आब्दुल कालेगा कृषि आयेन बादिनो नोगोरारि सोदांनाय आयेनखौबो केन्सेल खालामनांगौ होननानै दाबि खालामदों। मिथिनो हानाय बादिब्ला नोगोरारि सोदांनाय आयेना कार्बि आंलं, डिमा हासाव आरो बिटिआर ओनसोलाव जेबो गोहोम गोग्लैया। बिदियाव बे आयेना आसामनि थाखाय माबोरै गाहाम जागोन होननानैबो आब्दुल कालेगा लक सभायाव सोंथि सोंदों। मख'नो गोनांदि एनआरसिखौ लानानैबो मिरु आरो रायजो सोरखारा गोनो गोथो खालामदों होनना अजद होनायजों लोगोसे आसामनि मोन 6 हारिनो एसटि होनाय आरो आसाम गोरोबथानि 6 नं दफा मावफुंनायनि बागैबो आब्दुल कालेगा लक सभायाव रायखांदों होनना मिथिनो हादों। गुबै गान्दा गंजों लोगोसे नकल गान्दा गंनि गोसोम फालांगियाबो आसामाव सोलिगासिनो। बिदिन्थि महरै बे खेबाव गुबै गान्दा गं नङा, नकल गान्दा गंजों लोगोसे 7 दुथांफोरखौ हमनो हादों। बिसनाथ पुलिसआ दिनै फुङाव 7 दुथांफोरखौ नकल गान्दा गंजों लोगोसे हमदों। रिपर्ट बादिब्ला नकल गान्दा गंखौ फाननो नाजाबाय थानाय समावनो पुलिसआ दुथांफोरखौ हमनो हायो। नकल गान्दा गं फाननो नाजाना हमजानाय गोसोम फालांगिरिफोरखौ फारियै असलाम शेख, हामिद शेख, घनश्याम गुप्ता, मन्टु सामुआ आरो जामिर आली होनना बिसनाथ पुलिसआ सिनायथि होदों। बाक्सा जिल्लानि गबरथना थानानि बेन्दोङाव आस्राबारि गामियाव हेमांसु हिरा मुंनि सासे पुलिस कनस्टेबलआ गावनि बाइकजों थांबाय थानाय समाव गंसे ट्रेक्टरजों मोगा-मोगि सौख्लायजानानै जिउ गोमाजानो गोनां जादों। नोजोर होनो गोनांदि बोसोरनि सिगाङाव बे गबरथना थानानि असि देनागोरा ब्रह्म मुंनि सासे पुलिस अफिसारखौबो बे मोनसे स्टाइलजोंनो गंसे ट्रेक्टरा सौख्लायनानै बुथारदोंमोन। आथिखालाव बे जाथायखौ नोजोर होयोब्ला मोनसे खिथेर लानानै जाब्रबथाय खालामनाय बादि नुहुरो। बिसनाथ जिल्लानि गहपुरनि थागिबि सोमश्री नार्जारी आरो नलश्री मोसाहारिमोनहा बक्सिं गेलेनायाव सनानि मेडेल आवथायनो हानानै यां फेमेल एचिभार एवार्ड मोननो हादों। अदेबानि बिसोर सानैजों लोगोसे गहपुरनि देबांगना ताती मुंनि सासे लाइमोनाबो बे बान्थाखौ मोननो हादों। गहपुरनिफ्राय गासै 3 हिन्जावसाफ्रा बे यां फेमेल एचिभार एवार्डखौ मोननो हानायाव गहपुरनि रायजो राजाया जोबोर गोजोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि कामरुप जिल्लानि सांसारियाव नेशनेल इनस्टिट्युट अफ फार्मासिउटिकेल एडुकेशन एन्ड रिसार्चनि बानजायनायाव बे बादायनाया जादोंमोन। अदेबानि बेनि सिगाङाव सोमश्री नार्जारी आरो नलश्री मोसाहारिमोनहा नसुं हादोर नेपाल, भुटान आरो बिहार, महाराष्ट्रफोर बायदि जायगायावबो गेलेखांबायमोन होननानै शिलंआव फोरमायदों। बे बिथिङाव कचार पिंकु बरुवानि गोबां बिहोमा दं होननानैबो शिलंआव मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।